नंगौ दिनै जोङो भैरबकुन्द समस्थियाव दिनै BPF नि जानानै वार्ल्ड केम्पेइनार खालामदों जितु रिहन दैमारि सारा दिनै टिकेट मोनफिनबाय जों जोबोद गाहाम मोनदों आरो रंजानाय मोनदों मानो होनोब्ला दिनै जोंफोरो रिहन सारनि समाव जोङो बुहुत मानसिफ्रानो गोबां मानसिफ्रा बायदि बायदि समस्या बायदि बायदि दुखुफोराव इसे एनै सहाय मोननानै जोबोद गाहाम मोनदों जों जि दर टु दरबो थांदों आरो लोगोसे जि वार्ल्ड केम्पेइनार खालामदों जोङो मोजां मोनदों बुहुत मानसियानो मोजां मोननानै दिनै जोंखौ बुंदों नोंथांमोना बेराय आरो जोंबो बेरायगोन दिनै रिहन सार दैमारिया दिनै एकदम 100आव 100% जों बयबो होगोन जिसियानो फैसा होफैया मानो अनेक बायदिसिना खालामफैया मानो दिनै रिहन सारखौ जों मोनोब्ला जोबोद मोजां मोनगोन होननानै बयबो खावलायदों रिहन सार दिनै टिकेट मोननायखौ बयबो गाहाम मोनदों हामजानाय मोनदों दिनै भैरबकुन्द ओनसोलाव जिबायदि देरहानानै दिनै मोननै पद थानानै दिनै डिपुटि चिफ MLA मोननै पद थानानैबो जेरै जा गबिन्द सार दैमारिया दिनै बिथाङा बसुमतारी सारा दिनै जेबो जितु खामानि मावनो हायाखै जि मावदों फिसा बेला मावदोंबाबो दिनै रायजोफ्रा सन्तुष्ट जायाखै दिनै नाथाय जोंफोरनि दिनै रिहन दैमारि सार थानाय समाव गोबां खामानि जादोंमोन बुहुत दुखु सुखुआवबा जिकुनु खामानि खेत्रआवनो बुहुत सुबिदा मोनदों मानसिफ्रा बिनिखाय गोजोननाय मोनदों रिहन सारा जे टिकेट मोनफिनदों बेखौ बयबो रंजादों दिनै रंजानानै जोंनि गोसोआवबो थानो हायै जों बे वार्ल्ड केम्पेइनारखौ खालामदों आरो जोंबो दिनै गोबां खामानियाव बिनिफ्राय बांसिन जों नांगोन आरो दायो रिहन सार दैमारिखौ जोङो जेरैबाबो 100आव 100% देरहाहोनाया सियर होननानै जोंनो बयबो मिन्थिहोदों आरो जोंबो मिन्थिगौ आरो वार्ल्ड केम्पेइन खामानिखौ नोंथांमोना सोलिबाय थादों थिग बेबायदिनो गासैबो फैबाय थानाय युथ्सफोरखौ नोंथाङा युथनि आफादगिरि जानानै मा खावलायनो सानो आङो जोंनि सपनगाव प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट युथनि जानानै दिनै आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि युथफ्राबो बयबो ओंखारबोनांगौ आरो दिनै आरो ओंखारगोन दिनै जों सम लानानै जों समाव ओंखारगोन दिनै सम फैबाय थादों जितु दिनै जों जागायजेनदों सपनगाव प्राइमारिनि जानानै बिनिखाय जोङो बयखौबो जों खावलायदों रिकुवेस्ट खालामदों जोंनि युथफोरखौ जेसेबां युथ्स दङ जों बयखौबो लागोन लोगो लाज्लायगोन आरो बिनिदो मावलांगोन जाफुंसार होगोन बेखौ जोङो थांखि लादों एबारनि BTC इलेक्सना गोबां माने नारा-नाथा जागोनखौ जों नुहुरनो मोनदों थिग बेबायदि नोंथांमोननि युथ्सआ माबायदि गोसो होनानै एकदम मावगोन जानो सानदों गोसो होनानै दिनै जेबायदि दिनैनि बे BTC इलेक्सनाव जेबायदि गोबां नारा-नाथा नुदों बे नंगौ जानो हागौ नाथाय गोहोम खोलैनो हाया गोबां पार्टि फैब्लाबो दिनै अनेक थानो हागौ बायदि बायदि पार्टि थानो हागौ नाथाय जोंनि बे BPF दोलोखौ रावबो गोहोम खोख्लैनो हाया दिनै थिरांथा दङ बयनि गोसोआव एकदम BPF होननानै जाखांना दङ दिनै जेसेबांखिनि बुङा मानो दिनै मानसिनि गोसो गोरबोआव जितु BPF होननानै लिरनाय बे माबाया हाबनानै दङ बिनिखाय जोङो जोबोद गाहाम मोनदों आरो बयनिबो गोसोआव दिनै BPF होननानै बा रिहन सार होनब्ला सिमांबादि बयबो रिहन सार होनब्ला दिनै गोबाङानो रंजाखांदों आरो जेरै दुखु सुखुआव बिथाङा अनेक खैफोद जानाय समाव सोरबा दुखुआव गोग्लैब्ला सोरबा माबा मोनसे खैफोदाव फैब्ला दिनै थाइसे थाइनैनिफ्राय लानानै गोबां सुबिदाखौ बिथाङा होदों दिनै होआखै होननानै रावबो बुंनो हाया बे खेत्रआव लानानै माने रिहन सारा दिनै उइनार जागोन सियर 100% जोंनि भैरबकुन्द समस्थियाव